खुलुमबाय नोंथांमोना जोंनि पार्ट 1 किथेरखौ नायखांबायबा दा फैदो जोंनि गोदान निउ किथेर 2 आव फैदो। हाब माथो गरमथारब्रा बारबो गैया माथो दसे लैथोआव फैमोनल'सो थांनांसिगोनलाय। गोबावबो जाबाय लकडाउननि लोगोखौनो मोनला थांसै आं। दा बाइक लांबाबो पुलिसफोर लोगो मोनबा बाइकखौ गारनानै खारनो ना मानसि गोजा खारनोसो जागोन। है साइकेलजों थांसै आं। ओइ लैथोमा न'आव दंना गैयारा मानसियालाय? हाब सोर फैलायखोब्रा एथ' गरमावलाय उन्दुनायाव डिस्टार्ब। आइदै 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 ए सिग्लाबसो फै फै याव जिराय फै। दे जागोन दे। हाब आखाइ आथिंफोरालाय मा जाखोब्रा माथो दोलाजोब्बाय दा गारिफोरजोंसो एक्सिडेन्ट जादों नामाब्रा? नङालै सिग्लाबफाय दाख्लै मेब्ला खावब्लामोनना। ये मानि एफा गरमलै? सिखार बस सिखार र'लै फंबाय र' सिखार गोथांसै र'लै फंबाय र' वाट बस वाट र' फंबाय र' र'लै फंबाय नों दलरल' जिरायनानै थाथ'। थारनांगौ बेखौ हामालै होद जालालै बिसोरजों खारनांसिगोन। मेब्ला नै लैथोमाया दाख्लैनिखौ खिथेर लाना फैदों। ए बिमाबो गलालै नों दिनै बिमा आइदै हम मासार हम बेखौ सिफोर होजोबनांगौ। फैदो थैगोनसो बाराबा। ए बिदिसो जादों। औलै दाख्लै आं खिथेर लानो थांदोंमोन। मानोथो खिथेर लानो थाङामोनब्रा बेफोरबायदि मानसिजोंलाय? बे मेब्ला खावलामोनासो बिसोरथ' थाखा दागिग्रासो जाबाय। दाख्लैबो जों माखानि हरदे कन्ट्रेक्टरनाव थाखा दागिबावदोंसो। हाब बिसोरो बिदिसो जाबावबाय दाथ' बिसोरो कन्ट्रेक्टरजों खिथेर लाफिनजासिगोन। हैद मा खिथेर ल'ब्रा नोंलाय? केसखा बिसोरो बे खेबाव। ओमफ्राय खबर सबर माबायदि? बिदिनोसोलै मथा मथि गेजेरावनो दंथ'यो आरो। हैद गोबावद्राय जाबायलै लैथोमा थाथ'दो थांसै आं। दे गयबो मोनजालाङासै। नांलायला दे। हाब मेब्ला खबलामनालाय अबाव थांनोब्रा दिनैलाय? ड्राइभार र' गारि लाखिथ'। फंबाय र' थाथ' र'। ए बेथ' हरदे कन्ट्राक्टरसोलै। फंबाय मेब्ला खावलामखौ नुदों नामा नोंलाय? सेसलै दिनैबा हले आं नुवाखैलै सार। आदसा फंबाया आंनिथिं मानो नुबाखो? आंहा दिनै मानसि नायनि मोखांखौनो नायनो हामानो। ए बिदिसो होमबा फंबाय। थगायदोंसो बस। औलै बस बियो नोंखौ जाम्बासो खालामदों।
ए सालासो बिमाफ्रा मा बुंदों दानि होलै ए बिमाबो खान्दे हरनाय नो बस ओइ ओरै नाहरलाय नाहराबा गलांबाय नों खर'आव गुलिया हगारदोलै बस ए दिनलाय आंलाय मा रोङो नोंलाय सिथा दलथा ओइसथुआ सिरि बुं बस बादावो बस सिलायजों गावजाबाथ' खनसेनो थैगोन नाथाय सिखाजों हाथारथावासै ओइ ओरै नाहरलाय नाहराबा खेबथामल'सो आं ए थैखाबाय दिनै एक दुइ सरिलै सार निमाहा होदोलै सार अ नोंसो मेब्ला खावब्ला पार्टिनि गसं निमाहा होदोलै सार निमाहा होदो आरो बिनिफ्रा खारनो गोसोआव दालाबोखा ओइसथुआ बस लासै बुं ए बिमाबो दा नोंखौ माजिंलां सरिलै बस सरि बे मेब्ला खावब्लामनानै ज' खालामनाय दिन्थिखागासिनो बोरो मेब्ला खावलामनांलाय आं मिथियालै सार आंखौबा थाइजौ खाजि जानायावसो ब्रा लिंलांदों हाब बस थाइजौ खाजिनिखौ बिराद जानो लुबैबाय जालालै ओइ बाजै थाइजौ खाजि लेमनानै दोनलै बानलु गोसा होननानै जाद जानो लुगैदों ए बिमाबो होद सिरिथा होननायखौ खोनायाखै नामा माबा मोनसे खामानियाव फैदों खालि जानायल' जौ बस लासै बुं हेता नों सानैखौ गावथारनानै दंलां खिथा मेब्ला खावलामनाव बबाव दं आं मिथिया सार आं दिनै इसोरखौ सानसे नुवाखै हम बेखौ गावख्ला आरो हाख्ला गारियावसो सरिलै सार निमाहा होदो सरिलै सार निमाहा होदो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालाम लोगोसे घन्टा बेलखौबो दामनानै हो